गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आरो आंनि बे फिसा मोनसे भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोन बयजों लोगोसे बा डियर भिउअर्स बयजों लोगोसे बे मोनसे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो रायलायनो सानदों। बे बाथ्रायानो बेनो जाहैबाय, हु इज द वाइज ख्रिस्टियान? सोर गियानि ख्रिस्टियान? दिनै बे मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि बाथ्राखौ बा गोथार बाइबेलनि लिरजानाय रावफोरखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों। आरो बेनि सायावहाय हु इज द वाइज ख्रिस्टियान, बेनि सायावहाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंखौ मा फोरोंदों आरो मा फोरोंनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोनजों आं दिनै सावरायनो सानबाय। थ' बेनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै बयबो मिथिगौ बुहुमाव थानाय जों बयबो मा ख्रिस्टियानफोरल', ख्रिस्टियानफोर नङै साफ्रोमबो जों दिनै बयबो गावखौ गियानि साननानै जों लायो आरो गियानि दिनै जों गाव गावखौ दिनै जोङो मोनदाङो। जेब्ला जोङो सोरबा सासे मानसिनिफ्राय खोनानानै सोरनिबानि मोजां गाज्रि आखलखौ खोनानानै जेब्ला जोङो बिजिरो, अब्ला गुबुनखौ बांसिन समावनो गावनिफ्राय अगियानि दिनै जोङो बेबायदि मोननो हायो। अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेबायदि मानसि गैया होननानैबो दिनै जों बुंनो हागोन जे बेबायदि गावखौहाय गुबुननि सिगाङाव अगियानि होननानै बुंनानै लाग्रा बेबायदि मानसिबो गैया होननानै जों दिनै साननानै लानो हायो आरो बुंनानै लानो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखि ना, जों साफ्रोमबो दिनै गावखौ दिनै जोङो मा गियानि नुजायो, गियानि साननानै लायो। आरो दिनै बेल' नङा, नोंथांमोना मिथिगौना जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि गेजेरावबो, जोंनि ख्रिस्टियान डिनोमिनेसनफोरनि गेजेरावबो गोबांथार समावनो जोंनि इसोरनि फोरबोनि हाबा मावग्रा मानसिफ्राबो गावखौनो सासे गियानि इसोरनि मावगिरि ना बेबायदि साननानैबो दिनै लाग्राफोर दिनै दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो माब्ला गावखौ गियानि साननानै लानो हायो आरो माब्ला दिनै जों गावखौ गियानि साननानै लानो हाया, जों बेनि सायाव गोथौयै मिथिथारनो नांगोन। मानोना जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै गोथार बाइबेला बेनि सायाव मा बुंदों जोङो फरायनानै जोङो खोनासंग्रोनि गिबियावनो। अब्ला आं बे समाव फरायनानै नोंथांमोननो आङो खोनासंहोनो आखायाव लाबाय। थ' बेखौ मोननो हागोन जाकबनि 3 बालाबनि 13, 14, 15, 16, 17 सिरिसिम नोंथांमोननो आङो बे बिजाबनिफ्राय फरायनानै खोनासंहोगोन। जाकब, जेम्स chapter 3 verses 13, 14, 15, 16, 17 आङो नोंथांमोननिसिम बे समाव फरायनानै खोनासंगोन। आं बे समाव जोंनि देबनागरि आखरजों लिरजानाय बर' बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन। नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय जे सासे गियानि ख्रिस्टियाननि सायाव बाइबेला मा बुंदों। फरायनि जिसुनि मुङै गोजौ हेडिंआव लिरनाय दङ, नंगौ गियाननि बाथ्रा। आरो जोंनि टपिकआ दिनै बेनोमोन, सोर गियानि ख्रिस्टियान? फरायनि जिसुनि मुङै, नोंसोरनि गेजेराव सोर गियानि आरो साननो गोरों? बाइबेला दिनै सोंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै जोंखौ सोंदों दै, जोंखौ सोंदों जे नोंसोरनि गेजेराव सोर गियानि आरो साननो गोरों होननानै। गाहाय सिरियाव लिरदों, बियो गुरै आरो गियानजों मोजां आखल आखु आरो मोजां हाबा मावनायफोरजों गावखौ फोरमान होथों। मिथिबायना? सोरबा जुदि गावखौ गियान गोनां होननानै साननानै लायोब्ला, बेबायदि मानसिफ्रा गुरै गियान, मोजां आखल आखुजों, मोजां हाबा मावनायफोरनि गेजेरजों गावखौ फोरमान होथों होननानै बाइबेला बुंदों। 14 सिरियाव लिरदों, नाथाय नोंनि गोसोआव मेगन सानाय, जेंना जानाय आरो गावनिखौल' नागिरनाय दङब्ला, नोङो आंहा गियान दं होनना दुबगां खालामनानै नोंगौनि जिङा फाब दाख्लाम।
खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो गोबांथार समावनो गावखौ आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जों दिनै गावखौ बिराद गियानि मोनदाङो गियानि साननानै लायो आरोखि ना जों जुदि बेबायदि साननानै लायोब्ला नाथाय नोंनि गोसोआव मेगन सानाय ओमफ्राय जेंना जानाय आरो गावनिखौल' नागिरनाय दङब्ला होनदों जुदि जोंनि गेजेराव गावखौनो गाव गियान साननानै गियानि गोनां साननानै लानानै बेबायदि आखलफ्रा जुदि जोंनियाव दङब्ला मा होनदों नोङो आंहा गियान दं होननानै दुबगां खालामनानै नोंगौनि जिङा फाप दा खालाम होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना जुदि जोंनियाव गियान दं होननानै बेबायदि ना गाज्रि आखल आखुजों जों जुदि सोलियोब्ला मेगन सानाय आरो बायदि रोखोम ना गावनिखौल' नागिरनाय साननाय गुबुनखौ मोजां मोनै गुबुनखौ हामजायै मेगन साग्रा जुदि जोंनियाव बेबायदि दङब्ला जोङो नोंगौनि जिङा फाप खालामनाय जाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो आं बे बाथ्रानि सायाव नोंथांमोनजों गोथौ शेयार खालामनाया दिनै बेनो जाहैबाय जे जों ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि गेजेराव बिब' बिनानावफोरनि गेजेराव बिमा बिफाफोरनि गेजेराव हु इज द वाइस ख्रिस्टियान सोर गियानि ख्रिस्टियान दिनैनि बे मुगायाव जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ आरो मोनदांनो नांथारगौ आरो 15 सिरियाव लिरदों बेबायदि गियाना सोरगोनिफ्राय फैया होनदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माबायदि गियान बियो मेगन साग्रा ओमफ्राय गावनिखौल' नागिरग्रा ओमफ्राय बिदिनो गुबुनखौ हामजायै दैट मिन्स बेफोरबायदि गियानफ्रा दिनै संसारनिफ्रायसो दिनै फैयो इसोरनिफ्राय फैया दैट मिन्स ख्रिस्टियाननि आखल आखु नङा होननानै जों दिनै बुंनो नांगोन आरो मा बे संसारनि इसोरखौ मिथियैनि आरो सैताननिफ्रायसो फैयोनो बेबायदि गियाना बे संसारनि इसोर मिथियै आरो सैताननिफ्रायसो बेबायदि गियाना फैयोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि गेजेराव जोंनि बिमा बिफाफोरनि गेजेराव जोंनि ख्रिस्टियान बिब' बिनानावफोरनि गेजेराव जोंनाव मा इसोर जिसु ख्रिस्टखौ मोननानै ख्रिस्टियान जानानै बेबायदि जोंनियाव आखल आखु बेबहार सभाब चरित्रफोर दङ नामा जों गोथौयै मोनदांनि जुदि बेबायदि आखला जुदि जोंनियाव दङब्ला माबायदि आखल बियो गावनिखौल' नागिरग्रा मेगन साग्रा गुबुनखौ हामजायै ना ओमफ्राय आरो मा लिरबावदों माने मोजां आखल आखु गैयै बेफोरबायदि जुदि जोंनियाव दङब्ला बियो मानिफ्राय फैबाय सैताननिफ्रायसो फैबाय इसोरनिफ्राय नङानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' जोंनियाव माबायदि दायो आखल आखुफोर दङ जोङो गावखौनो गोथौयै मोनदांनि बिजिरनि आरो मिथिनानै लानि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' जोङो सासे गियानि ख्रिस्टियान जेन' जों जानो हानाय बायदि आरो आं फरायनानै खोनासंहोबावनि 16 सिरियाव मा लिरदों मानोना जेराव मेगन सानाय आरो गावखौल' साननाय दं बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायोनो खोनाबायना जेराव मेगन सानाय आरो गावखौल' साननाय दं बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायोनो जेराव मेगन सानाय खालि गावनिखौल' नागिरनाय गावनिखौल' साननाय ना गावनि बायदि थाबायजानो खालामजानो लुबैनाय बेबायदियाव दावरावा दिनै फैयोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दावराव आरो इनाय मानियानो बेयाव थायो होननानै बुंदों जोंनियावबो बेबादि दङ नामा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों बा नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमजों बे बाइबेल सिरिनि बाथ्राफोरजों नोंथांमोनजों बा नोंथांमोनखौ बेखौनो आङो सिरि मोनहोनो बा जिउआव आन्दाज मोननो थाखाय बे बाइबेल सिरिफोरखौ बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम दिनै लानानै फैदों जेन' जोङो बेबायदि जाया जेन' जोङो गियानि ख्रिस्टियान जानो हानायफोरबायदि आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि 17 सिरियाव नाथाय सोरगोनिफ्राय फैनाय गियाना सिगां गोग्गो बेनि उनाव गोरोबज्लायनाय रैसुमै हामजाज्लायनाय अननायजों बुंफबनाय आरो बियो मोजां बिथाइ नुजाहैयो बियाव गोनो गोथो जानाय आरो दिन्थिफ्लानाय गैया खोनाबायना सोरगोनिफ्राय फैनाय गियाना मा रोखोमनो नाथाय सोरगोनिफ्राय फैनाय गियाना सिगां गोग्गो बेनि उनाव गोरोबज्लायनाय रैसुमै हामजाज्लायनाय अननायजों बुंफबनाय आरो बियो मोजां बिथाइ नुजाहैयो
बियाव गोनो गोथो जानाय आरो दिन्थिफ्लानाय गैया खोनाबायना सोरगोनिफ्राय फैनाय गियाना बेबायदिनो अनज्लायनाय गोरोबज्लायनाय गोग्गो गावज्लायनाय गैयै दिन्थिफ्लानाय गैयै आरो मा एकदमबारे अननायजों बुंफबनाय बेफोरबायदि दिनै मोजां मोजां ना रावफोर बाथ्राफोर आरो मोजां मोजां आखलफोर बेफोर गासैबो इसोर सोरगो बा फोरबो जिशु ख्रिस्टनिफ्राय बा सोरगोनिफ्रायसो दिनै बे आखलफ्रा दिनै फैयो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जों ख्रिस्टियान जाबाय जोंनियावबो दिनै बेबायदि आखलफ्रा गोरोबज्लायनाय अनज्लायनायजों बुंफबनाय गोग्गो आरो मा गावखौ दिन्थिफ्लायै गोनो गोथो गैयै अननायजों बुंफबनाय जों ख्रिस्टियानफोरनियाव बेबायदि मोजां मोजां आखलफ्रा दिनैनि दिनाव थाथारनो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय बेनि जायगायाव दिनैनि मुगायाव जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानावफोरखौ जों दिनै माबायदि आखल नुनो मोनो नोंथांमोनानो बिजिरदो नोंथांमोनानो नाहरदो दिनैनि बे मुगायाव जोंनि ख्रिस्टियानफोरा माबायदि आखलजों जों दिनै मा सोलिगासिनो दङ थाबायगासिनो दङ बे संसारनि सैताननि आखलजों ना जोङो सोरगोनिफ्राय फैनाय आखलजों जों दिनै सोलिगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों गोथौयै सिन्था खालामनि जोंनि आखलफ्रा दिनै माबादि बे संसारनि सैताननिफ्राय फैनायजों ना सोरगोनिफ्राय फैनाय आखलजों जों दिनै सोलिगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गावखौनो मिथिनो गोनां गावखौनो जों आनजाद खालामनो गोनां गावखौनो मोनदांनो गोनां जेब्ला जों गावखौ मोनदांगोन मिथिगोन माबादि आखलजों सोलिदों अब्ला जोङो गासैखौबो सोलायनो हागोन आरो इसोरखौबो हामबाय होनो हागोन मोजां आखलजों सोलिदोंब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना हु इज द वाइज ख्रिस्टियान सोर गियानि ख्रिस्टियान बे टपिकनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों गोथौयै मोनदांदों बुजिनो हादों होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै बेखौनो मिजिंथिहरदों आरो जोबनायाव बेनिखायनो मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ बा दिनैनि बे भिडिअखौ आं बावनो दोननो सानबाय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन एफिसियन्स 5 बालाबनि 15 सिरि एफिसियास 5 बालाबनि 15 सिरि फरायनि जिसुनि मुङै बेनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो मुंबो मिथियै मानसिफोर बादि थाबायालाबानो गियानि मानसिफोर बादि थाबायदो होननानै बुंदों मिथिबायना बेनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो होननानै बुंदों आरोखि जोंखौहाय ओमफ्राय मुंबो मिथियै मानसिफोर बादि थाबायालाबानो गियानि मानसिफोर बादि थाबायदो होननानै बुंदों आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिजों जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानावफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो आंबो रिक्वेस्ट खालामबाय गावजों लोगोसे जों माबोरै थाबायो बे संसाराव फोरबो जिशु ख्रिस्टनियाव इसोर जिशु ख्रिस्टनियाव फै जों गावखौनो मिथिदिनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' जोङो गियान गोनांफोर बादि थाबायनो हानायफोर बादि गावखौनो आन्दाज खालामदिनि दिनैनिफ्राय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे ख्रिस्टियान जिबनाव हु इज द वाइज ख्रिस्टियान गियानि ख्रिस्टियाना सोर बेखौ मिथिबाय हमदांनो हाबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै